मालाय हिर'इन जाबाय नै मोनायावबो खालामनांबाय नै बुजोबलायबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दा आङो नोंथांमोननि सेरावहाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आंहा फुंनिफ्रायनो एसे बोरैबा जानानै दङ दा नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामलांगोन आङो होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै आंहा फुंनिफ्रायनो आङो नोंथांमोनजों ब्लगखौ लाबोलायबाय ओमफ्राय दिनै माखासे प्लेनिंबो दं बेखौनो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामलांनो होननानै आं सानदों दा फुङावनो बेबायदि ब्लग खालामगोन होनना सानाखैमोन थारमाने दा फुंनिफ्राय आंहा मा जानानै थाखो बेखौ आङो नोंथांमोनजों दा खिन्थालांबाय थागोन दा आंनि प्लेनिंआहाय मा दंबावो क'क्राझारावथ' थांखागोन नालाय आङो अफिसाव थांगोन नालाय ओमफ्राय दा बेयावहाय मोनसे जिनिस लायथारनांगौ दं आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बिनानावाबो दिनैहाय माबायाव थांनो नागिरदों टाउनाव थांनो नागिरदों दा आं क्लास गबा बियो थांगोन आरोना आंजों लोगो हमहैगोन थारमाने बेहा पार्लाराव हाबनांगौ दङ खानाय हास'नो खानाय हास'यैया बेसेबांबा गोबावसै माने आंजोंसो हास'जाबाय थायोमोन आरोना बियो ओमफ्राय आंबोथ' रोंखाया ओमफ्राय ओरैनो हास'लाबाय थायो आङो ओरैनो हास'ना होयो आरोना दा मोजां एसे हास'जाथारसै होननानैहाय बे पार्लाराव थांनो गोसो जादों ओंखायनो दा थांगोन आरोना दा बबे पार्लाराव हाबगोन नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामलांगोन आङो ओमफ्रायहाय दा मा लायनांगौ बेखौबो नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आरो क्लास जोबखांनायनि उनावहाय थारमाने मोनसे दखानाव हाबहैथारनांगौ आरोना ओमफ्राय बे दखानाव मानो हाबहैनो नागिरदों होनोब्ला आङो माने आंनि कलिगफोराहाय माने बिराद मोजां मोजां जोमग्रा जोमबोगासिनो आरो ओमफ्राय बेखौ जा मोजां फसायगासिनो आङो सिगां जा गोबाव जाबाय आङो थांनो नङैया ओमफ्राय थांनोनो मोना मिलाया माने लेट जाबाय थानो नागिरो ओमफ्राय बिनि थाखायनो थांनाय जाया आरो आङो ओमफ्राय मालाय बयबो जोमखांग'जोब्बायसो माने फुरानासो जागुलायसिगोन आरोना बियो ओमफ्रायहाय बेखौनो आङो लायनो नागिरदों दा बबे जायगायाव लायगोन नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन दे नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बबे दखानावहाय बबे जायगायाव लायगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे दिनैहाय दा नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोनाबो लायनो हागोन बे दखानावनो दा नायलांबाय थाबानो जाबाय होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगांनो आङो नोंथांमोनजों खिन्थालांनो सानखाबाय जे आंनावहाय मा जादों फुङावनो मा जाखो आङो माने मेगनाथ' बारा नुखाया जाहैबाय नालाय मेगना थारमाने स्पेकखौ माबा बांद्राय खोमसिमोन थारमाने फुङावहाय खोरखि खुलियाखैमोन नालाय खोमसिमोन दा बे मेगन नुयैनि थाखायनो मेगन खारिनि थाखायनो आंहा मोनसे बिपद जादों आरोना दा बे बिपदानो जाहैबाय आङो बेसेबांबा गिदिर एम्फौ सुमुखौनो गासनफ्लांदों दा नोंथांमोना बेबायदि एम्फौ सुमु गासनफ्लाङोबा मा खालामो मारै खालामो नोंथांमोना कमेन्टआव आंनो खिन्थाहरदे अननानैहाय ओमफ्रायहाय जा बुरजा हाबदों जा गिदिर हाबदों आङो मा खालामखो बेनि थाखाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थौदो होमबा नै बेनो बेसेबांबा गिदिरखौ नै गानाया आंहा नै फुंल' जादों नै देवानिया फासथायावनो सिखारनानै नायगोन ओमफ्राय आंहा नै आथिङानो एम्फौ सुमुखौनो द्ला गारलानानै खोमोनहाबजोब्बाय नै बेसेबां दानख'नांसिगोन दाना बेखौ नै बेनो हास्लाबा सिखारनाया सालदुना ओमफ्राय नै अर लाबाय मोनसे केन्देल दानख'नोसै नै खासि नै गोदोनि मेथड नै माबायदि नै नै बिसोरनो गासिबो बेलाय बिदि जाया मारै खालामनांगौ जिरायनांगौ गाहायाव नों गाहायाव जिरायथारदो ओमफ्राय बेखौ ओरैनो बेयाव जिरायनोसै आङो नै दे सालदुना होबाय आंबाय गुदुंनो गार खाथियाव दाथा खानाय जिरो थाबायनायाव नैबे दुस्थ'आनो हाय होनदो दे हाय बेखौनो बांद्राय गोबावबो खालामबाय थानो हाया दा बेखौ मावबाय थाबाथाय खामानियानो थालांजोबगोन जेबो जानाय नङा थांनोबो मोननाय नङा जेबो जानाय नङा जानांगौ लोंनांगौ हनै बयनिबो जेबो खामानि मावनो मोनाखै दाबोनो दा एसे दानख'नानैनो दोनथ'नोसै ओमफ्राय दाहाय मोनाफ्राव खालामफिनबावनोसै फिसालानो मैगं खानांगौलाय ओमफ्राय नै भिन्दि बिराद जायो बियो
बेयावनो जा एसे दं बेनिफ्रायनो खायो आरो नै बानलु बागाना एसे दङ बेयाव बानलु बेयाव फोरलाया हनै नै खाथियावबो दंमोनथ' नैबाव फोरलाया नै थाइसे दंमोन नै नै बेखौनो हानसै औ थाइनै दङ नै बै फिसा मोनसे ओमफ्राय नैबे अहाय थाइसे एहावनो जायो औ रिसेट दङमोन बिदिनो थोबाय बेखौनो मानसै हालदै बागान नै खामब्रेंगाया आयौ नै सफारिया जा गिदिर गिदिर दङ माथो जानायानो जाया बुगाबायना बेथ' आयै गयनियासो लांगासिनो ए गयनिया मालाय बैनिखौ लांबाय थायोना सामफ्रामबो बैनिखौ औ गोदै नामा बेना गोदैना बेना गोदै जानांगौहाय आंहा दा नै सानैजों ज' थांसै जोंहा बेहा ससेयाव गालांजानोसै आंहा थांसै सेरफांगुरिसिम लोगोफोर नै माबायाव थांसै डाइरेक्टनो क'क्राझाराव लोगो हमहैफिनसै आङो लोगोफोर दा खामानिबो दङ नालाय थौदो होमबा आङो दा जेबो होलांथ'ला दा डाइरेक्टनो क'क्राझारावहाय थांबा मा खामानि दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै थौदो होमबा गोदो जोङो बेयावनोसैमोन बाजार खालामग्राया कलेज फरायनाय टाइमावहाय दैलि मार्केटाव दा बेयावनो फैफिनबाय आं नै क्लास गनानैहाय एसे खामानि दंग्रोयो बेयाव हाबग्रोनानै लानोसै आङो बेनि उनावहाय बिसोरखौ लोगो हमसै आरोना दे आथिङाबो थाबायनो हाया हाया मोनथारदोंहाय नै माबायाहाय हाबनाया मा होनो एम्फौ सुमु हाबनाया बिराद सानाय मोनबाय माबानाय मोनबाय आं बोरैबा मोनबाय बै सिदनियाव एसे ब्लाउस नायगोरनि आङो हा औ सिनायदों आब'आ नायोना आब'आ ए औ नै आब' अबेनि थेङाफारानि ना ए जोमग्रा मोजां मोजां नुदों आं आब' नोंनावहाय बे आंनि लोगोफ्राबो लांदों नालाय औ बे जुमखि गोनां जुमखि गैयै दङ ना बिदि एमब्रयदारि खालामनाय जुमखि गैयै ना औ जुमखि गैयैखौ नायनि औ औ लांफैनो नागिरदों होननानैहाय औ नै खमसै ना आब' मेरला लांबायदां ना बेखौ मोजां मोनदों नै आब'नि दखानावहाय आब'नि दखाना नै बेजोंहाय बै मा दखानथाय आब' बे मा दखानथाय बेनि औ ए हनै बे एपनजन शपार्सनि अपोजिटआवनो ए कानारा बेंक दङ ना बे एटिएम बेनि अपोजिटआवहाय बे आब'नि दख'ना दखान मोजां मोजां जोमग्रा दङ बेखौनो लांफैदोंमोन आंनि लोगोफ्राबो लांदों नालाय बेबायदि दंबावो नामा आब' बेबायदि औ ओहो सेम कालार नङा माने औ आलदा कालार ए दङना नै गोमोनि औ मेरला कालारनि कालेक्सन दंमोन ना आब'नावहाय मेरला लांजोब्बाय ओमफ्राय दा बांद्राय गैबावलासो खिन्थु दाबो जा दङ कालारफ्रा बिराद अन्थाव अन्थाव गोजा आरोना जेखौ नायो बेखौनो लाजोबनो लुगैयो दा आंबो नायबाबो माने बेखौ लानो लुगैयो खिन्थु माथो खालामनो थाखानिसो खोथा जाहैबाय ना लोगोफोर लाजोबनोबो हाया लुगैनायखिनिखौ दा आंबो बारा लाजोबनो हायासै मोजां मोनजोबदोंमोन आङो गासिबो कालारखौनो जा नायदों बेखौनो मोजां मोनजोबदोंमोन माने डेलि इउसनि थाखाय बिराद मोजां आरोना ओमफ्राय आं गांथामसो लाबाय आरोना ओमफ्राय दा ओंखारसै आङो दा सौफैलायबाय आङो नै पार्लारावहाय नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ जायफोर क'क्राझारनि हाबग्रा पार्लार बेयो जाहैबाय ल'रियेल ओमफ्रायहाय आंथ' बांद्रायबो जेबो मोनथिया माबानि पार्लारनि सोमोन्दै माने सिगां जाखिनि स्ट्रेट बानायनायावहाय खानाय स्ट्रेट बानायनायावहाय हाबोमोन ओमफ्राय बेयावनो हाबोमोन आरोना ल'रियेलावनो हाबनाय जायोमोन बांसिनानो दा बेखौल' बांसिन मोनथियो ओमफ्राय दस्राफोरखौथ' मोनथिया होमबा जायफोर क'क्राझारनिफ्रा मोनथियो ना मोजां पार्लार नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे ओमफ्राय नै बिनानावाबो खानाय हास जानो थाखाय खानाय सेम्पु खालामगासिनो दङ ओमफ्रायहाय दा बे खालामखांनानैनो खानाय हास' जाबानानैनो ओंखारफिनसिगोन आरोना जों हिर'इनसो जाबाय नै
लोगोफोर दहाय आङो भिडिअखौ एन्ड खालामनो सानदोंमोन खिन्थु खालामनाय जायाखिसै दहाय आङो पार्लारनिफ्राय फैनानैहाय माने जेबोखौनो भिडिअखौ शुट खालामनाय जाखायासै आरोना ओमफ्राय नै दा बेलासिबावबायसो दहाय सानावनो आङो खालामनो सानदोंमोन सान थानायावनो ओमफ्राय एसे दोमैलु जाबाय नै दाथ' बारबो जि बारदों माबायानो दिनानो बांद्राय मोजां नङा ओमफ्राय होमबाबो एसे मोलेले नुयो आरोना बिदि टाइमावहाय माने बिदि दोमैलुआवहाय सानाव लायोबा शुटखौ सानाव खालामोबा मोजां नुयो माने क्लियार जायो आरो होमबाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम र' आङो मोननैसो भिडिअखौ एन्ड खालामनायनि सिगां फंनैसो खोथा बुंनो सानदों नालाय दा आङो भिडिअखौ एन्ड खालाम दहायथ' पार्लारनिफ्राय फैनानै नै न'आव फैबाय डाइरेक्टनो जिनिसफोर लाबावनांगौ दंमोन लाबावनो हायासै मानो होननानै बुङोब्ला गासिबोथ' लाजोबनो हाखाया गोसोबायदि आयौ जा दावसिन थांबाय ओमफ्राय लोगोफोर दा खायसेया बुंहरो ना बिनानावखौ मानो मोजां देखाया होननानैहाय ओमफ्रायहाय दा बेनो बियो ससियेल मिडियायाव बांद्राय बिदि नुजानो बायो आरोना नुजायानो बियो जेरैबाबो ओरैबाबो न'आव थानायावबो बियो नुजानो बाखायो मानसिफोरजों ओरैनो ससियेल मिडियायावबो बियो नुजालाबायखाया माबा माने बिदिनो नुजानो बायो आरोना ओमफ्राय इन्ट्रभार्ट होनांगौ ना मानांगौ होनना बुङो बिदिखौहाय ओमफ्राय जायखिजाया रायलायनाया ओमफ्रायहाय बेबायदि नङा दि रायलाया इन्ट्रभार्ट होननानै बेबायदि रावजोंबो बेबायदि गपस थायो बे नङा आरोना रायलायो मानसिया रायलायनायाहाय ओमफ्रायहाय माने बेहा एसे टेनसन आरोना बेनो जे जब गैयिनि थाखाय एसे मानसिया बयजोंबो नुजानो बायो रावनावबो थाङा बियो ओरैनो माबायावबो न'आव फैबाबो बे रावजोंबो माने रावनावबो न'आव थांलाबायखाया माने नुजालाबायो आरोना दा बेनो मेन टारगेटआ बेनो जब मोननायनि थाखाय माने जबनि थाखायनो माखासे लोगोफ्रा मोनबाय नालाय बेखायनो बे टेनसन जानानै थाबाय थायो आरोना बेनि थाखायनो एसेयावनो माने मानसिया पुरा माने टेनसनाव थायो ओमफ्राय ससियेल मिडियायावबो बिदिनो ओंखारलाबाया बियो गावनि फेसबुक माबाफ्रावबो बियो जेबो माने आपडेट होखाया आरोना जेबो बेनाव गोदोनिफ्राय जा खुलिजेननायनिफ्राय जा प्रफाइल पिकचार होनाय दङ बेनो आरोना बेना माने ओंखारा बियो ओमफ्राय बिदिनोखा बियो माबा ससियेल मिडियायाव बांद्राय ओंखारलाबाया ओमफ्राय बियो नुजानो बायो बेखायनो आं होलाबाया आरोना बेखौहाय ओमफ्राय गाव मालाबा होनो थिनबा होयो बेखौ होननायखौबो दा दाय जाबावनो हागौ रागा जोंबावनो हागौ बियो जायखिजाया आरोना बियो माने जबनि थाखाय पुरा मानसिया टेनसन जानानै थायो बेनो जब नांसिगौ आरोना बेनो दा गभर्नमेन्ट जब नांगौ दा नोंथांमोना बेनि थाखायनो प्रे खालामबाय थाबानो जाबाय जे जों सानैबो दा माने गभर्नमेन्ट जब मोननो हायो आंबोथ' गैया नालाय दाबनो ओमफ्राय बेबो मोननो हायो जाहाथे आंबो मोननो हायो नोंथांमोना प्रे खालामबाय थाबानो जाबाय दे अननानैहाय ओमफ्राय बेखिनियानोसै बियो नुजानो बायो आरोना बेनो ओमफ्रायहाय दा आङो फंसे माबासो खिन्थानो सानदों जायफोर इन्टारेस्टेड एप्लाइ खालामनो हागोन आरोना UN आवहाय UN एकाडेमि क'क्राझारहा पस्ट ओंखारदों BA BSc पास जानांगोन ओमफ्राय साइडआव होना होखागोन आङो नायबानो जाबाय मा नटिस दङ मा होनाय दङ बेयावहाय मा होदों मा नांगौ जादों मा क्राइटेरिया दङ जुदि मिलायोबा बाय'डाटा फैबानो जाबाय DLED नांगौ B.Ed नांगौ नायनानै लाबानो जाबाय नै मा नांगौ बेयावहाय ओमफ्राय BA बा BSc पास जानाय जाबानो जायो बेयाव नायनानै लादो जायफोर इन्टारेस्टेड होमबा नै 23 आगस्टआवनो लास्ट डेटआ बाय'डाटा होनायनि ओमफ्राय 25 आगस्टआवनो 10टानिफ्रायहाय माने इन्टारभिउ जागोन आरोना बेयाव जायफोर एप्लाइ खालामदों बिसोर नुजाफैनांगोन होमबा बेखिनियानोसै जायफोर इन्टारेस्टेड फंबाय बिनानाव लोगोफोर नोंथांमोना ट्राइ खालामनायनो हागोन नै आंना बे फैलायबाय दे बायबायनोसै दे औ नायनोसैनो मबाइल नायनोसै गुलुआ होनदो बेरायहैदोंसोमोन बेसेबांबा गोबाव उन्दुबाय बियो फैनानैहाय बेसेबांबा नै बिराद दुस्थ' जाबाय होमबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं